हेलौ गाइस नोंथांमोननि थाखाय आङो मोनसे गोनां भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना बे भिडिअखौ खोनासङोब्ला नायोब्ला माबा मोनसे नोंथांमोननि थाखाय गियान जागोन। दा आङो बे समाव बागान गेजेराव दङ। आं नोंथांमोननो मोजां बाथ्राखौ खोन्थानो नागिरदों। गोबां मानसिफ्रानो बागान गायगासिनो दं। जायफ्रा हा दङ, हु दङ, बिथांमोना दा गोदानै बागान गायगासिनो दं। दा बागान गेजेराव गय गायोब्ला मा जायो, गायाब्ला मा जायो, गायोब्ला माबायदि गायनांगौ, गायोब्ला मा जायो बे गया बागान गेजेराव, दा बिनि सोमोन्दै नोंथांमोननो खोन्थागोन, फोरमायगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोननि थाखाय नलेजेबोल माबा मोनसे गियान जानो हागौ होननानै आं सानो। लोगोफोर, नोंथांमोना नुबाय नैबे बागान गेजेराव सारि गय दं। नुनायाव बिराद मोजां नुयो, सारि। नाथाय ओरैबायदि मोनसे प्रब्लेम जायो। दा फारसेथिं जोङो बागानखौ नायोब्ला गयथिं खहा जायो, गयखौ नायोब्ला बागानथिं खहा जायो। माने बेबायदि जानाय जोङो जेंनाजों भुगिगासिनो दं। जोङो बागानाव हासार होनानै जोङो गोबां प्रडाक्ट जोङो दिहुननो सानोब्ला गय दंफांनि फारसे खहा जायो। गोबां हासार होयोबा इउरिया होयोब्ला गय दंफाङा ओरैबायदि हासारखौ जायो, जानानै लायो। बेनिफ्राय मा खालायो, गया एकदम मोदोम गिदिर जायो, मेजेम जायो, गोजौआव माने फिथाइ थायनो रोङा जायो। माने बिलाइफ्रा एकदम गोरलै जायो, बुग्लब जायो, बारा फिथाइ थायनो रोङा जायो आरोना। नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ बाथ्राखौ आङो मा बुंनो सानदों। दा बाथ्राया बेनो, गयखौ नोंथांमोना गायोब्लाबो सोरगिदिं सिमा जिं गायनो हायो आरोना। अब्ला गय दंफाङा जेबो खहा जाया। नाथाय गेजेर गायोब्ला मा जायो, माने गय दंफाङा ओरैबायदि हासार मोनजायो। बागाननि नामाव, बिलाइनि नामाव नों हासार होयोब्ला गय दंफाङाथ' बिनि रोदाफ्रा गोबां गोजान गोसारजोब्बाय नालाय, जेराव गोजाननिफ्राय बोनानै माने हासारखौ जाजोबो। बेनिफ्राय गय दंफाङासो बिराद सख्ल' बख्ल' माने एकदम गाइखेर जानाय बायदि, माने ओरैबायदि गब्ल'यो आरोना। गया फिथाइ थायनो मोजां फिथाइ होआ आरोना। नोंथांमोना बुजिबाय जानांगौ, नङा होमबा? आं नोंथांमोनखौ गायनाङा बे बाथ्राखौ बुङाखै, गायनांगौ, खिन्थु गोजान मोनसे डिसटेन्स लानानै गायनांगौ। अब्ला जोङो फारनैनिफ्रायबो जोङो लाबखौ मोननो हायो, मुलाम्फाखौ जोङो मोननो हायो आरोना। बे समाव नोंथांमोननो आं नैबे बाथ्राखौ फोरमायगोन। गोबां मानसिफ्रा गोदान नैबे बिलाइ गायनायनि बोथोर, सिजोन। दा जाय फुलि गायदों बिथांमोना बेखौ मिथिनानै लानाया मोजां। फुलिखौ गायनायनि उनाव बेखौ हाग्राजों फुलिजों माब्लाबो समान जाहोनो नाङा। माने हाग्रा जाब्लानो बेयाव जोङो मुलि होनो हायो। मुलि होनानै जोङो हाग्राखौ जोङो बुथारनो हायो। बेनिफ्राय नै आं नोंथांमोननो मोनसे देखायनो, नैबे गय दंफाङा बिनि माबायदि जादों। नैबेखिनियाव गोबां गय दंमोन। बेबायदिनो बे गयफोरा माने माखासे माने बिदिनो थबसा जानानै थैलांजोब्बाय आरोना। नोंथांमोना नैबेखौ नुनो हागोन। नैबेबो थबसा जानानै नै बेबायदि बिदि जानानै थैयो आरोना गय दंफांफ्रा। ओमफ्राय नै बेफोरबायदि जायो, नै बिदि जायो आरोना। सेहेरा जाया आरो माने बेफोरबायदि जायो। आरो नोंथांमोननो देखायगोन आङो बेयाव माबायदि जायो गया। नैबे फांसेखौ नाय नोंथांमोना, नैबे फांसेखौ नाय, बेबायदिनो आरोना।
नोंथांमोना नाय नैयाव गयफ्रा माबायदि थादों। देग्लायथ' गय फिथाइ गैखाया, गय फिथाइया जोबोद खमखा। मा थाम्फै अरखोब्रा आथिङावलाय।